Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थांबनाय बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर रसमा ब्रह्मनि आरोना रसमा ब्रह्मखौथ' गोबांथार मानसियानो सिनायखायो जेनोखि बावैसो सान सिगां जानानै थांदों मोनसे गथ'ना रसमा ब्रह्मआथ' सासे हौवाजों दोनखालांदोंमोन गावनि फिसाय थाखासेयावबो बिथाङा गोबावानो जाबायमोन ओमफ्राय बिथाङा दोनखानाय जायगानिफ्राय बिथांखौ हमना लाबोनानै गावनि न'आव दोनफैनाया एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दिनै मोनसे भिडिअ भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर रसमा ब्रह्मनि जिखुनु रसमा ब्रह्मनि सायाव मोनसे रायजो राजाया गोख्रों मा होनो मिटिं एबा रायजो राजानि गेजेराव मोनसे सावरायलायनाय जायो आरोना बै सावरायलायनायावहाय मा होनो रसमाया गावनो राजि जायो जे आं खिथाना होला रसमाया मा बुंना लायो बै मिटिङाव बै भिडिअखौ आं नोंथांमोननो होगोन ओमफ्राय बिनि उनावहाय बिथाङा गावनो साजाखौ गनायना लायो आरोना मा साजा होगोन बेखौ लागोन होनना बुङोमोन नालाय बै भिडिअखौ नायग्रोदो बै भिडिअखौ नायबानो अब्लानो बुजिमोनगोन आरोना ओमफ्राय बिथाङा सेन्देलनि मालाबो मोनगानदों आरोना बै सेन्देलनि माला मोनगाननाय क्लिपखौबो होगोन आं नोंथांमोना नायना लादो ओमफ्राय बिनि उनाव आं नोंथांजों लोगो मोनसिनगोन न'नि मानसिफ्राबो गासैबो मिथियो ओमफ्राय गेजेर बिदिनो फैफिनो थांफिनो मिलायफिनो बुहुद दिननिफ्रायनो सिं जाबाय थादों आरो होमबाबो रावबो मिथियामोन बे गामियाव रावबो मिथियामोन जों सानैजों सिबसाय जालाय बे सिबसायनो सल्भ खालामना लायोमोन नाथाय बे समाव बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायो आं बे डिसिसनखौ लाबाय बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि आंजों लोगोसे समाज गासिबो गामियानो बरना मोनबाय फारनैबो न'खरानो बिनि थाखाय रायजो आंखौ मा साजा होयो आं बेखौ लानो राजि आंनि गोरोन्थिनि थाखाय बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो गासिबो ससियेल मिडियाआवनो आंनि रायलायनाय रेकर्डफोरखौ गासिबो हगारगासिनो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनायजों लोगोसे नोंथांमोना बिथांखौ मा साजा होनाया मोजांमोन नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गोबांथार बारानिफ्राय बारा जालांबाय बेफोरबायदि मा होनो हौवा गारनानै खारनाय सोरबा हौवाजों दोनखारलांनाय बिसि गारना खारनाय सोरबा हिनजावखौ लानानै थांनाय बेफोरबायदि आखला गोबांथार जाबाय आरोना जोंनि बर' समाजाव सोरबा बांगाल हौवाजों सोरबा हारसा हौवाजों थांनाया गोबांथार जाबाय बैफोरनि सायाव जों गोख्रों माबा मोनसे आयेननि राहा लायोब्ला एसे मोजां जायो आरोना जाहाथे इयुनाव फैनो गोनां जेनोखि फंबाय बिनानावमोनहा बेफोरबायदि आखल आखुखौ सोलोङा जेनोखि दा दंबाय थायो दा जायजों बिसिजों फिसायजों अनलायनानै दंबाय थायो बिथांमोनाबो जाहाथे बैफोर आखलखौ सोलोङा बैफोरनि थाखाय माबा मोनसे गोख्रों जोंनि बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे गोरा आयेन खालामना दोनोब्ला आंनि साइडनिफ्राय मोजां जागौ आं बेखौ सानो आरोना ओमफ्राय आंथ' एसेबां मानि गोरों गोरा नङा नोंथांमोनाबो मा सानो बेफोरबायदि आयेनखौ बानायोबा मोजां जायोना गाज्रि जायो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन आरोना ओमफ्राय आंनि साननायाथ' बेनो आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय